थामजिसेथि जोंहा अल इंडिया बड'फा फुटबल टुर्नामेंट काप दिनै प्रथम दिना बे सेथि दिना दिनै खोब मोनसे मोजां परिबेक जों मोनदों मानोना जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव स्टेडियाम गायसनखांनायनि उननिफ्राय लुफुंजाखांनायनि उननिफ्राय दिनै बे प्रथम खेला होननानै बुंनांगोन आरो बे प्रथम खेलायावनो दिनै जों खोब मोनसे मोजां मोनसे परिबेक जों मोनदों आरो प्रथमावनो जों धन्यबाद होनांगोन उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव जि मोनसे मोजां परिबेक जों मोननो हादों आसा खालामदों नैबे टुर्नामेन्टनि जुगिदि खोब मोनसे जोंनि गेजेराव माने फुटबलनि सायाव इयुनफोरनि जिथु मोनसे माने जाखांफुनाय जाय लाइमोनफोर मोनसे थुलुंगा मोनगोन आरो बुंनो थाङोब्ला जोंहा नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप टुर्नामेन्टआ जोंहा सारा बिटिसि आवनो नङा जे इन्डिया लेभेलावनो मोनसे नाम दं आरो दिनै जों खोनानो मोनदों गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो मोजां मोजां टीम फैनानै खोब मोनसे बेहाय खेला गेलेफैगोन आसा खालामदों बिनिफ्राय जों मोनसे मोजां इयुनफोरनि थाखाय थुलुंगानायखौ जोङो मोनगोन होननानै सानदों आरो ओंखायनो आसा खालामदों बिनिफ्राय मोजां मोनसे आरो फैबाय थानाय दिनाव आरो बिनिफ्राय साबसिन जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै इनिशिएटिभ लानानै बिनिफ्राय जोङो माने सापर्ट खालामलांगोन आरो गुबुन गुबुन इभेन्ट बारा गोसो होनायखौ नुवाखै अनलि फुटबलनि सायावसो बांसिन गोसो होनाय बेजों लोगोसे खिन्थु इन्डिभिजुअल जायफोर इभेन्ट दङ ना जोङो अखल फुटबल नङा जोङो गभर्नमेन्ट दाखांनाया जोंहा गासै माने 2 दानानो जायाखै दा आगान होदों नंखायनो जोङो सावरायदों जों बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलनि माने लाइमोनफोरखौ माने जोंहा बे खेलानि सायाव जों मोनसे बिथांमोनखौ बोरैहाय सुबिदा होनो हागोन आरो बायदि सुबिदा होनानै जों लोगोसे बिथांमोनखौ जों जौगाखांहोनो हागोन माने फुटबलनि सायाव बेखौ जों गभर्नमेन्ट हिसाबै सावरायबाय थादों निश्चय फैबाय थानाय दिनाव बिथांमोननि जा माने सुबिदाखौ जों बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै होनाय जागोन आरो थेंक इउ